back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube channel बयखौबो गोसो गोरबै बरायहरजोबलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै गोदान जानाय भिडिअ लानानै फैबाय सिम्पोलै स' आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आं नुजाफैबाय आरो ओमफ्रायहाय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय दा आङो आइटेमखौ खोन्थानि बाहाय अनलाजों माबाजों बियो मोदोमफुल बिबारजों ओमफ्राय नैबेयो जाहैबाय अमा ग्रेभि ओमफ्राय आं दा जानोसै आरो स' आं जागायनोसै दे जानायखौ लोगोफोर दिनै गोबावनि उनाव जानाय भिडिअ लानानै फैबाय आङो ओंखाम सिथाबखायो अनला बानलुबो पियासबो लायासै आङो अमा ग्रेभि अमा ग्रेभिखौ लुना लानोसै बिराद गोसा गोसाखा गोसा गोसाथार आं दहाय सिम्पोल होननानै बुंदों ना मानो होनबा माने बाजा बुजु जेबो गैया नालाय बे भिडिअखौ बानायनो सिगां नैबेथ' स्टिलनि जाहैबाय ओमफ्राय आंनो ग्लासनि दिंग्रिया आं जे दै लोंबाय थाग्रा बियो हाखु दाखु साजायबाय थानायाव ओंखाम ओंख्रि साजायबाय थानायाव गोलैना होबाय सेस दै जाजोब्बाय रुमा उदैयासो जालायसिगोन बिदिखौ बारा जानो गिबायलां उदैयासो खोन्थासिगोन ग्रेव होनलायखाबाय उदैया
बेखौ जाया बाहाय अनलाजों माबाजों बियो मोदोमफुल बिबारजों जा मिनिथाव थाखा नङा होमबा आंना ग्लासान बायना होबाय ओमफ्राय आङो दस्राबो बाहायासै मा होनो खुरैयाबो जिंग्रिन जाबाय थोरसियाबो जिंग्रिन जाबाय ओमफ्राय गिलासा स्टिलनि औ नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ आं आगोल बे थोरसि जाना लादेरबावोमोन ओमफ्राय दा फुंनाया अभार जाबाय ओमफ्राय जानोबो हाजासे जाबाय बेसो मोजां आं आरो फुङाव एखमबा ओंखाम जाबावासो आं होमबाबो अट'मेटिक फुंखाबाय नालाय मोदोमा बारायबाय थायो लोगोफोर भिडिअआवहाय माबा मा होनोमोनलाय दासो नायदों आङो जाखांनानै मबाइला गोलैदोंमोन आरो भिडिअआव दासो नायबाय आङो ओरै सेरावहाय फ्लाक्स दोननाय नुजादों आरो लोगोफोर एसे प्रब्लेम होना होबाय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसैलाय आं जानायनि भिडिअ लाबोनो सानाखैमोन अब्लाबो आङो माने सिम्पोलै होनबाय आरो आङो ओरैनो गोसो जानानै लाबोबाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय स' बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय लोगोफोर